हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फार्स्ट सेमनि एग्जामखौ माबोरै अनलाइन एग्जाम होनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम गोबां कमेन्ट्स फैदोंमोन बिनि सायाव भिडिअ खालाम होननायखाय दा फाइनाली खालामबाय बेनिफ्राय दानिया कुइसन पेपार डाउनलड खालामनाय आपल'ड खालामनायखौ माबोरै खालामनांगौ भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम जोबोर हेल्पफुल जागोन आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो रोंनानै अनलाइन एग्जाम होनो हायो दा एग्जाम होनाय लोगो लोगो जों फार्स्टआवनो एग्जाम रुटिनखौ नायग्रोनांगोन जे बे एग्जामा जामारगोन ना जामारा आरो माब्लानिफ्राय जागोन नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ स' फाइनालि आङो डाउनलड खालामबाय एग्जाम रुटिन बेनो जाबाय BA BC BCom BCA दङ आरो BSc IT फार्स्ट सेमिस्टार बेनो जाबाय रेगुलार एरिया बेटारमेन्टआव जायफोर अनलाइन एग्जाम लिरगोन बे एग्जामा रुटिना जाबाय टेन्टेटिभ डेट मिन्स बे एग्जामा क्लियार नङा फिक्स नङा पस्टपन जानो हागौ एबा केन्सेल जानो हागौ माबाफोर जाहोनाव जास्ट बेयाव होनाय मथे टेन्टेटिभ होनाय लोगो लोगो फिक्सखौ जों होननो हाया अब्लाबो जुदि जायोब्ला नोंथांमोना जाहाथे रेडि जानो हायो बे भिडिअखौ नायलांबाय थादो माबोरै डाउनलड खालामनांगौ आरो माबोरै साबमिट खालामनांगौ एन्सार स्क्रिप्ट दा एग्जामा जागायगोन 12 आगस्टनिफ्राय आरो टाइमा जाबाय 9 AM निफ्राय 10:30 सिम फुंनिया आरो बेलासिनिया 1 PM निफ्राय 2:30 सिम दा लास्टआ दङ एग्जामा 31 आगस्ट बेनिफ्राय प्रेक्टिकेल एग्जामखौ कलेज लेभेला उनाव होगोन होनना बुंदों आरो नोंथांमोना SOPनि गाइडलाइन्सखौ इन्सट्राक्सन्सखौ नोंथांमोना मोजाङै मोजां सोलिनांगोन मानिनानै बेनो जाबाय सिम्पल वार्ड्सआव नोंथांमोना एन्सार स्क्रिप्टखौ A4 साइज पेपाराव लिरनांगोन आरो बेखौ नोंथांमोना ब्लेक एन्ड व्हाइट नोंथांमोना बेखौ ब्लेक एन्ड व्हाइट नोंथांमोना स्केन खालामनानैसो आपल'ड खालामनांगौ दा बेखौ मबेजों स्केन खालामगोन जिखुनु जाया स्केनार एप्सजोंनो खालामनो हायो जिखुनु जाया ब्लेक एन्ड व्हाइट खालामदो बेनिफ्राय A4 साइज पेपाराव नोंनि रल नाम्बार एडमिट नोंथांमोना मोनोना रल नाम्बार एडमिटआव थायो बेखौ होदो बेनिफ्राय लोगोसे रेजिस्ट्रेसन नाम्बार दंबा होदो गैयाबा नांलायला बेनिफ्राय साबजेक्ट कड थाथारनांगोन आरो साबजेक्ट नेमा थाथारनांगोन अब्लासो जागोन दानिया MBआ अनलि 5 MBल' खालामनो हायो नोंथांमोना 5 MBल' आपल'ड खालामनो हागोन बेनिफ्राय दानिया मोनसे खोथाया जाहैबावबाय पेजआ लोगोफोर अनलि 10 हागोन माने बिनि बारा हानाय नङा आरो बिनि बारा हानाय नङा मेक्सिमाम 10 पेजेसल' हायो बिनि गाहायावबो जायो जास्ट नोंनि लिरनायनि सायाव 10 पेजेसनि बारा हाया आरो नोंथांमोना बेखौ अभारअल नोंथांमोना मा खालामनांगौनो A4 साइजआव पेपाराव लिरनानै बेखौ ब्लेक एन्ड व्हाइट स्केन खालामनानै MBआ 5 MBल' खालामनांगौ बिनि बाराब्ला साबमिट जानाय नङा बेनिफ्राय नोंथांमोना गाइडलाइन्सखौ मोजां खिथालांखानोसै फारि फारि जाहाथे गोनो गोथो जाया जुदि नोंथांमोना एग्जाम लिरनायाव माबाफोर प्रब्लेम मोनोबा बेखौ स्क्रिनशट खालामना लाथारनांगौ आरो बेखौ नोंथांमोना रिपर्ट होनो हायो नोंथांमोना बेखौ साफिसियेन्ट प्रुफनि गेजेरजों कलेज लेभेलाव नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन नोंनि एन्सार स्क्रिप्ट हार्ड कपिखौ नोङो जुदि साबमिट खालामनो हायाबा दा बे अके जाबायना जुदि नोङो एग्जाम लिरनायाव माबाफोर प्रब्लेम जानानै नेट प्रब्लेम जानानै बा सार्भार डाउन जानानै आपल'ड खालामनो हायाब्ला बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाथार फेलारनि मानोना बे साफिसियेन्ट प्रुफ नोंथांमोना बेखौ होयोब्ला उनाव एक्सेप्ट जागोन नोंनि एन्सार स्क्रिप्टखौ कलेज लेभेला एक्सेप्ट खालामगोन बा इउनिभार्सिटिया लानाय जागोन थ' बेखायनो बेखौ मोजाङै गोसोआव लादो बेनिफ्राय एग्जामनि मार्क्सआ 80 60 50 40 दङ नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय दा खोथाया जाबाय एग्जाम टाइमखौथ' मिथिखाबाय दानिया एग्जाम टाइमाव कुइसन पेपारखौ माबोरै डाउनलड खालामगोन माब्ला मोनगोन थ' बे मोनसे गिदिर कुइसन जागासिनो दङ दा बेनो जाबाय नोंथांमोननो सिम्पल वार्ड्सआव खिथाखानोसै जेब्ला एग्जाम जागोन टाइमाथ' मिथिखाबाय नोंथांमोना बिथिं दङ दानिया एग्जाम जानायनि 10 मिनिट सिगांनो जोङो पर्टेलनिफ्राय डाउनलड खालामनो हागोननो कुइसन पेपारखौ बेनो जाबाय नै 8:50 AM आव फुंनि एग्जामा 8:50 AM जानाय लोगो लोगो जोङो वेबसाइट एबा पर्टेलनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन आरो बेलासिनिखौ 12:50 PM जानाय लोगो लोगो हागोन दानिया जाबाय बे कुइसन पेपारखौ जों पर्टेलखौ बबेयाव मोनगोन दा बे लोगोफोर सिगांनि SOPनि गाइडलाइन्स होदोंमोन BUआ बेनो जाबाय WhatsApp ग्रुप थ' नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव मोनसे लिंक मोनगोन गुगोल फर्म दा बेनिफ्रायनो जों लगिन खालामनानै डाउनलड खालामनो हायो बेखौ नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय आरो जुदि मोजां जायोब्ला BUआ मोजां लायोबा दायथ' लायोबा बेनो जाबाय डाइरेक्ट BUनि वेबसाइटआवबो मोननो हागौ जेब्ला फैगोन अब्ला वेबसाइट एबा पर्टेलाव होगोन थ' नोंथांमोना टाइम जानाय लोगो लोगो बेखौ डाउनलड खालामदो आरोबाव दानिया डाउनलड खालामखांनाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ लिरना लादो बेनिफ्राय कुइसन पेपारखौ लिरना लाग्रोजोबदो एग्जामखौ मोजाङै मोजां A4 साइजआव लिरदो बेनिफ्राय साबमिट खालामनो टाइमा नै फुंनिया लोगोफोर बेनो जाबाय एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो जागोन 10:30 निफ्रायनो 11:15 AM सिम नोंथांमोना बेनि गेजेराव साबमिट खालामनो हागोन आरो बेलासिना जाबाय 2:30 PM निफ्राय लानानै 3:50 नि गेजेराव नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन माने बे समनि गेजेराव जोङो साबमिटखौ खालामना लानो हागोन दानिया इम्पर्टेन्टआ जाबाय जुदि साबमिट खालामनो हायाबा मा खालामनांगौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाथार जाहाथे पेलारनि जुदि फेल जादोंबा ना साबमिट खालामनायाव बेखौ स्क्रिनशट खालामना लादो अब्लासो नोंखौ उनाव एक्सेप्ट खालामगोन जे फाइनालि बे गथ'आ साबमिट खालामनो हामाराखै होननानै एक्सेप्ट जागोन आरो नोंथांमोना बे एन्सार स्क्रिप्टखौ माब्लाबाबो गारनाङा लिरनानै दोननायखौ बेखौ नांगौ जायोब्ला साबमिट खालामनांगोन हार्ड कपि कलेज लेभेलाव अब्लासो नोंथांमोनखौ एक्सेप्ट खालामगोन जे बियो
लिरमारदों अनलाइन एग्जाम होननानै थ' बे क्लियार जाबाय दानिया जों सा साज्रां बेखौ सावरायबाय दानिया जों माखासे गाइडलाइन्स नायफिननोसै सिगांनि होनायखौ जे मारै मारै एग्जाम लिरनांगौ नंमारगौना नंमारा बे पर्टेला दा जों थांसै फैदो गोबाव खालामलिया बेनिफ्राय लोगोफोर रिक्वेस्ट खालामदों गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेबायदिनो हेल्पफुल भिडिअ मोनबाय थागोन एग्जामनि बागै आरो लोगोसे मोजां मोजां नोंथांमोना जबनि आपडेटबो मोनबाय थागोन दा नै लोगोफोर बे गाइडलाइन्स फैदोंमोन इउजिनि आरो बेनो जाबाय बिइउनि बड'लेण्डनि दा बेनिफ्राय अड सेमिस्टार होनाय लोगो लोगो फार्स्ट थार्ड आरो फिफ्थ सेम दा बेयाव नायदो वाट्सएप ग्रुप क्रिएट खालामगोन होनना बुंखादों रोखा रोखा लिरनाय दंखायो बेनिफ्राय नोंथांमोना हमनो हाबाय जे नोंथांमोना वाट्सएप ग्रुपनिफ्राय लिंकखौ मोनगोन आरो बेयावनो डाउनलड खालामनो हागोन नोंनि रल नाम्बारखौ लगइन खालामनानै होनानै रल नाम्बार एबा डेट अफ बार्थ होनानै दानिया खोथाया जाहैबाय फार्स्ट सेमावथ' रेजिस्ट्रेसन थायाना बेखौ होआबाबो जागोन जेबो नङा जास्ट नोंथांमोना रल नाम्बार एबा डेट अफ बार्थ एबा मबाइल नाम्बार होनानै बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन बे एग्जामा रेगुलार एरियर बेटारमेन्ट लिरनाय दंखायो बेनिखायनो वाट्सएप ग्रुपआव मोनसे लिंक शेयार खालामगोन बेयावनो लगइन खालामनानै जोङो कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनो हागोन होननानै रोखा रोखा लिरनाय दंखायो नोंथांमोना गुगोल फर्म मोनगोन बेयावनो जोङो एग्जामखौ होनो हागोन एबा पर्टेलखौ मोनगोन बे क्लियार जाबाय नोंथांमोना जेबो टेनसन लानांला एग्जाम जानायनि सिगां नोंथांमोना वाट्सएप ग्रुपआव नायबानो जाबाय मेसेजखौ लिंक मोनगोन नालाय बे लिंकखौ थुनानैनो जोङो डाउनलड खालामनो हागोन थ' बे क्लियार जाबाय दा माबोरै फिलआप खालामनांगौनो बे जाबाय थार्ड सेमनिमोन अब्लाबो नोंथांमोना बेनिफ्राय आइडिया मोनगोन नोंथांमोना रल नाम्बारखौ बेबायदि लिरनांगोन नोंनि रल नाम्बारखौ लिरदो बेनिफ्राय नोंनि नेमखौ लिरदो मबाइल नाम्बार होदो एग्जामिनेसनखौ नोङो रेगुलार ना एरियार बेटारमेन्ट बा नैबाव होदो दानिया साबजेक्टखौ बेयाव लिरना होदो बेनिफ्राय बुंदों सिगनेचार आरो एडमिट कार्ड थ' बेखौ स्केन कपि खालामनांगौ आरो बेखौ नांबाय थाला दानिया जास्ट नोंथांमोना मिथिबाय जे गुगोल लिंक मोनगोन बेनिफ्रायनो जोङो पर्टेलाव डाउनलड खालामनानै जोङो एग्जामखौ होनो हायो दा बे क्लियार जाबाय दानिया स्केन खालामनाय खोथाखौ बुंदों जिखुनु जाया स्केनार एप्सजोंनो नोंथांमोना A4 साइज पेपार एन्सार स्क्रिप्टखौ स्केन खालामनानै आपल'ड खालामनो हायो आरो एमबिआ जाबाय 5 MB ब्लेक एन्ड व्हाइट खालामनांगौ बेखौ आं खिथाखाबाय दानिया PDF फाइलखौ मा खालामनांगौ नाम्बार बेयो 4 आव दङ PDF फाइलखौ रिनेम होनांगौ बेनो जाबाय रल नाम्बारखौ होनांगोन जेरै बेयाव एग्जाम्पल होनाय दङ बेनिफ्राय एग्जाम डेटखौ होदो जेरै दिनैनि डेट जादोंबा एग्जाम जादोंबा दिनैनि डेटखौ नोंथांमोना साइडआव राइट साइडआव होबानो जाबाय एसे स्पेस होनानै होबानो जाबाय बे क्लियार जाबाय दानिया जों इम्पर्टेन्टआव फैबाय एग्जाम जानायनि सिगां नोंथांमोना गासैबो गाइडलाइन्सखौ फरायना लाखादो बेनिफ्राय बुंदों नाम्बार 2 आव बेनो जाबाय मोनसे लिंक शेयार खालामगोन कलेज लेभेला वाट्सएप ग्रुपआव बेनो जाबाय पर्टेल एबा वेबसाइटखौ शेयार खालामगोन बेयावनो नोंथांमोना कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनो हागोन आरो बेनिफ्रायनो नोंथांमोना आपल'डखौ खालामना लानो हासिगोन दा बे क्लियार जाखाबाय नोंथांमोना जेबो टेनसन लानांला जास्ट नोंथांमोना साबमिट खालामनो हायाबा मोनसे स्क्रिनशट खालामना लाथार जाहाथे उनाव सफ्ट कपि एबा हार्ड कपि नोंथांमोना साबमिट खालामनो हानाय बायदि साफिसियेन्ट प्रुफ थायोब्लासो हागोन नङाबा नोंथांमोना एक्सेप्ट खालामजानाय नङा बेखौ आं क्लियार खालामखाबाय दानिया जों थांसै माखासे गाइडलाइन्सखौ नायबावनोसै लोगोफोर दा गाइडलाइन्सआ नोंथांमोना सिगाङाव मोनदोंमोन 45 मिनिट्स आपल'ड खालामनाया दाथ' बारायखाबाय दायो जाबाय 1 घन्टा नोंथांमोना टाइम मोनदों 1 घन्टानि गेजेरावनो जोङो आपल'ड खालामबाय थानो हागोन जुदि जाथाराब्लासो लास्टआव नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय नांगौ जायोब्ला सफ्ट कपि एबा हार्ड कपिखौ नोंथांमोना एन्सार स्क्रिप्टखौ कलेज लेभेलाव साबमिट खालामनो हागोन आरो बे कलेज लेभेला इउनिभारसिटियाव हरनाय जागोन बेखायनो नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना प्रिफारेन्स होदो एग्जामनि थाखाय दा बेखायनो लोगोफोर गासैबो आं क्लियार खालामबाय दानिया मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आसा खालामो मोजां मोनदों बेनिफ्राय हेल्पफुल जादोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिरहरबानो जाबाय